अभियानाव खाने माने तामिलनाडु जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि वान लास्ट फाइनालि जे बुबाग्रा फारांथि सामानि आबोनो लगेरेनानि बागै फायो तामिलनाडु जों अबोथ' कुनु दंथ'लायनायनि बागै खायनिया जों साना थाङा के जोंनि अस्तित्व रक्षा खायनायनि बागै जों दाबो माहाय कस्त खालाय थांलाय दङ तामिलनाडु अरत नरकुंगुरि रंनि बुगियो दाबो बासालायजा गाबोनो चिना हाव दङसे जों चिनि सिनुम गोमाना लाय दङ आबोनो जों नारायण बागै जों दिल्लीयाव थांनाय फारांथि सानाय तामिलनाडु चिनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ आर्टिकल 2 and 3 जे जोङो सेपारेट स्टेट थांनायनि बागै गाबोन बागै जों दिल्लीयाव थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव फारां खोनारनायनि बागै थांलाय आबाहिके गायथि सुमु नरकनि रोजामु बिसिंथिनो रासालु सिजाव हाइके ताबो रासालु रक बिसिंथिनो आइसा सुमु फटो आइ आइपीएफ टिरक बाहायनो हानि बिसिंथि सानु बिनो रासालु रकनो सिजारुइ हाबां स्लाइ हाइके ताबो ग्रामो थाबाहायनो हानि को सावनो गोबां लुकुरकनो पिथिलि दुइ हाइके आइपीएफ केबो बाहायनो गासाखौ यावनि हाइके तिनि सावै दंखा लुकुरक IPF की कमाई थांमाने हाइदे तिग्रामो थाबाहायनो बगै थांनो लुकुरक हाइके नों बाहाय लुकुरकनो बाहाय मेसेज Balakin tenang mah di kau malah IPF di je imang kuno kacin borong jeng bakur IPF di sapu ke tongman no tam malah jeng apro kerja kai nih borobo tipralen chan mani ke jeng kini tiprasar jod tu no tipralen na hamzah nih borong sapu kai mani dia leaders rock borok lama korori sibuka apa nabagai cint tiprasar tabu orang yang lain tongo enggak aku sadar tahu kai ke cini bubagra cina tabu one last fight yang kacine 2026 je delimitation ngani abu nise sekarang tai kuno election fight lagi dan siapa nih 2023 simina enggak 23 na ceng je klaiman ceng klainnya tam nih malah ceng samke se manai kayak ada manai mah ya abu uni koksiku ceng samke se manai yang ceng sanai naik karena hece buisi mana yang ceng tan mah yang nang ba tabu rom di cini Jharkhand Chhattisgarh Telangana raw borok si sanai mana hongke sengkatan mayang ne cuma mas sanai bele tak sana tanga ke North Bengal borok sanai tongo borok ni BJP party si sanai tongo North Bengal na separate state khadi ne ke cini greater tiplan sana wacong kuno rong ya bele na kan bagi ceng farang ti sabai thangi tongo bubagra ne netriteo हाइके बाइटे कैसे सुमु ताबु तिप्रसा लुकुरक बिसिंतिनो अबाहाय पॉलिटिकल गाना हिंगे किबा पॉलिटिकल नि बिसिंतिनो अबाहाय चंमारि गाना फारेरु था ताबु तिप्रसा लुकुरक अबाहाय हाइदानि बागि थांगो हाकेरको सान नि हापांगो नि सानाय लुकुरकनो नंगो बायके मेसेज अब दंनायना दो कारण लीडर्स रक ताबुने ओ हमके चंगनुक जाका लीडर्स रक खर्च फरंनै थांफोन मान अति प्राम खानि बता फिया चिनि बुबाग्राना जे हमजागे लगरी तंगनाय जों जे थानसानि लामा तागिम थांनाय चिनि पब्लिक ले कोन दिनो फाना तै लामा करग लागता हमले चिनि बुबाग्रा चिनि लगि दङ जों बिनि लगि हिमनाय बनो जों चिनि फ्यूचर कलां थांनाय हाइनाय जों बिनि बिसास जन पुइतो खलायनाय जों हिमि दङ लीडर्स खरस फरं थांमा बाय चिनि कोनुया बले हाया दबा चिनि बरक चिनि पब्लिक रक्सि जों थानसागाय तंनाय नांगो आबन बागे जतननो कयनाय जों जतननो नायनायखा जों सिपिएम नायखा बीजेपी न वरै नायखा कांग्रेस तृणमूल जतन रै नायखा ता वाइसा बुबाग्रा न लगेरै नायदि चिन बुबाग्रा जों ताम कलां थांमानो जों लगेरै आंखै जों बाके मानायबा आबन बागे जों जतननो कयनाय वाइसा बुबाग्रा न लगेरै नाय जाबाय हाइके बाइकिनि नक माहाय थांमान बा नरकनि साननो मते फास्टे हापा कायसि साननो मते थांनो चिनि मेन तो ग्रेटार त्रिपुरालेण्डनि खरांना न लाङै थांतङो आरो थांगांके चिनि सेंट्रल गभर्नमेन्ट से जों खरां मा खोनारनाय आदा कारण दिल्ली तो चिनि नॉर्थ ईस्ट में अनेक खाकसाल आबन बागै जों दिल्ली थाङै खरां ति सावैनाय बरनो खरां खोनारनान बागै चिनि मेन हिंगाव ग्रेटार त्रिपुरालेण्ड ना जाते चिनि त्रिपुरा सारांनि अस्तित्व नारांनान बागै तां हले चिनि हाव तङोसे जों तां सामायां तङ साना थांगांके चिनि त्रिपुराव 3 बाग खायगांके 2 बाग चिनि एडिसी एरिया तङ 1 बाग से जनरल क्योंकि एडिसी एरिया हो चिनि बजेट बस फाइव चिनि बजेट कम से जाओ का आ बजेट भागे डेभलप होना के चिनो डायरेक्ट फंडिंग बरिया डेभलप माया ना कॉलेज दङ ना यूनिवर्सिटी दङ ना स्कुल काहाम दङ ना हस्पिटल काहाम दङ चिन ताम दङ आबन बागै जों जतन साननान बागै जों दिनै थांनाय दङ कस्त खालायनो
गा लुकुरं ना बाबन कइने जरा दिलाव बिचारना लगिरै मै अपन ट्रेन फाइमे अपन प्लिज बुबा गरान बखाबाय सपोर्ट खाइबाय दे बचिनि बागै कष्ट खलाय दङ सातों हैया वाते हिया के बिनि ताम अभाव दं सागे बस कष्ट खलाय दंनाने बिन कोन दरकार नाया बले ब सुदो चिनि तिप्रासना हामजा माने बागै बतिना से कष्ट खलाय दङ के जों बन किसे से लगिरै मै आदे हाइने बागै ने जतन न पैसा हो लुकुरं ना प्लिज बुबा गरान तावाइसे लगिरै जाबाय दिन बाय निनि मा दैनि अनि सिनेमा के अनि मा देबरमा जमा दिया आं के ता फाइमन आं जम पूजा लांगे